हेलो एभ्रिवान खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोदान ब्लगजों बरायनानै लाग्रोबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन बिदिबा आं बारा गोबाव खालामलिया भिडिअखौ स्टार्ट खालामसै माने आङो रिल्स बानायनो होननानै माने एसे देलायदोंमोन आरोना देलायफुबाय थानायावनो माने आंनि अर्डार फैदों आरोना माने आं अर्डार खालामदोंमोन मिश'आव मोननै बुस्थु आरोना मोननैबो फैबाय ओमफ्राय बेखौनो आङो देलायनानै थाखाबाय नालाय रिल्स बानायनो ओमफ्राय आङो आंनि जि अर्डार बानायदों बे बुस्थुआ फैबाय नालाय नोंथांमोननोबो शेयार खालामनो होननानै आं भिडिअ लाबाय आरोना आं देलायबाय थानायावनो हाखु दाखु फन फैना होनानै माने रिल्स बानायस्लाबनोबो मोनदिया देलायनायाबो फुरा जाजोबदिया होलांबाय आं माने खारलांनाया ओमफ्रायो बिदिबा नोंथांमोननो आं देखायलांग्रोनोसै आरोना आंनि फारसे फैनायखौ मा बुस्थु नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायफालांबानो जाबाय दे मा बुस्थु बिदि आरो खोमसि नुदों आरोना आं न' सिङावसो बानायदों नालाय माथो गोराथार कटारियानि र' गिलिरथार माने आङो प्लास्टिकनिसो सानदोंमोन आरोना प्लास्टिकनि नङा माने बुस्थुआ माने माबा मा होनगोन बेखौ संख ना मानिसो आरोना बुस्थुआ संख टाइप आरो दै ये देखो ओमफ्राय गिदिर जाबावनांगौमोन आरोना माने मबाइलाव नुनायनि खोथा नालाय एंसि थेंसिखौबो नायस्लाबनाय जायासै माने इसिनि आरो ओमफ्राय बुस्थुआ माबानि नङा आरोना प्लास्टिकनि नङा मा होनो संख टाइपनि आरोना माने गोलैबा बायगोन आरोना ओमफ्राय मोजाङालाय मोजांमोन आरोना गिदिर जानांगौमोन बिराद हेभि साइज नुदों आरोना नै एखेबो दं आं माने बेखौ मानि थाखाय लाबोदों नोंथांमोना मिथिखाबाय आरोना आं बेयाव थुलुसि गायनानै दोनगोन आरोना थुलुसिखौ मोजां माबानानै बेयाव दोनसिगोन आरोना आं माने गिदिरसो माने एंसिबो नायदिया जेबो नायदिया नालाय फिसासो आरोना नै मोजाङानो बुस्थुआलाय सिङाव गुदुं दंखायो ओमफ्राय नैयो आलारि बाथि सावग्रा आरोना नैयो माने इयाव आलारि बाथिखौ दोनसिगोन आरोना बे मोनसे ओमफ्रायो बेलाय मा बेखौबो देखायनोसै नोंथांमोननो जोंथ' नायनानैसो अर्डार खालामखादों नालाय नोंथांमोननोबो देखायनोसै आरो ना नै नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ मा बुस्थु बियो आङो गिदिरसो जागोनदां आथिङा फिसाथारना माने आंना आथिङा फिसाथार नालाय बुस्थुफ्रानो माने जानो नागिरा आरोना गिदिरसो जागोन ना माने ओमफ्राय मबाइलाव जि माबायदि बेनो फैदों आरोना एखे सेम एखे बुस्थु ओमफ्राय खिन्थु नायनोसै गाननायनानै माने मोजाङानो आरोना एबो ओमफ्राय आं जि मांगायदों माने एखे सेम फैदों आरोना एखे बुस्थु आरोना एखे माने बेनो बे एखे माने आरो मोनसे दंबायो मोनथाम बुस्थु आरोना बियो दाख्लै बावैसो फैनाय आरो आं बेखौ आनबक्सिं खालामखांबाय आरोना ओमफ्राय होमबाबो देखायबाय नोंसोर मोनथाम बुस्थु मांगायदोंमोन आङो आरो मोनसे दंबायो फैबावदो बेखौ माला फैयो गायनोसैलाय नै सयथामोन आरोना मोननै गायबायानो आङो सयथामोन मोजाङानो बेबो आङो मिश'आव मांगायनाय मानि बारा एसेबां गाज्रि फैनाय मोनाखै आरोना बेनोमोन लोगोफोर आंनि भिडिअआ दिनैनिया दे ओमफ्राय आं न' खाथियाव आंनि बिबनां आरोना बेखौ हाबाया माबा आथिमंगल बेयाव हाबाया जानो थांबाय आरोना दसे ओमफ्रायो नै बेनो आरोना निजिरानि हौवाया सम सम माब्लाबा ओंखारोमोन आंनि ब्लगफ्राव लाजियो बियो केमेरायाव ओंखारनो ओमफ्राय मोजाङानो नै माने गावजों मिलायदोंआनो आरोना बुजिनानो माने बिदिखौनो लाखानांगौ बुजिनाखौ आजिखालि आरो जानला मोनलाखौ लायोब्लाबो गाव गावनो फस्थायो नङा होमबा लोगोफोर आंथ' मोजां मोनदों नै बियो माने हौवा गोदाननि बिबाजै आरोना बै सासेया ओमफ्रायो
आङो माने इसोरखौ ब्लग लाखुमाबाय थाबाय आरोना बिसिनि मा होनो केमेरा नायबाय थानायखौ गावसिनिफ्रायनो केमेरा लाना फैखादों नालाय बिसोरो ओमफ्रायो मा होनो मा नायदों आरो गावसोर मिथिगौ ओमफ्राय नै इखैजाय ओंखाम जानायखौ दसे ओरैनो ब्लग लाहरबाय आरोना केमेरा हमनोनो लाजियो मा होनो मा इउटुबार जाबावनो लोगोफोर नै ओंखाम जाबाय हौवा गोदाना ओंखाम जाबाय लोगोफोर लाइक आरो साबस्क्राइब खालामदाबाव नै हौवा गोदाना होनदों आरो बुंलाय लोगोफोर लाइक आरो साबस्क्राइब खालामदाबाव नै जाबाय नै लाफा सोराना लाफा मा होनो लोगोफोर नायलांबाय था दे जोबजासिम गोथाव जादों ना गोथाव जामारदों ना नै इयो मा होनो लाफा सोरि ना सोरा आं मिथिलायलाङाहाय ओंखाम जाबाय हौवा गोदान हिनजाव गोदाना सानसे थानांबाय नै बेयो हौवा गोदान हिनजाव गोदाननि मानसिफोरनि प्रेजेन्ट होनाय आरोना ओमफ्राय नै बियो न'आव जाथि खुरमाफ्रा होनाय ओमफ्राय न'आवबो होनाय बेफोर गासिबो ओमफ्रायो सोर सोर माखौ होदों आं बारा नुसनदिया आरोना न'नि मानसिफोर होजोबनाय गोजा बेफोरो गासिबो बुरजायानो जादों मालफ्रालाय बिदिबा भिडिअखौ आं दिनै बेखिनियाव दोनसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय